10 नं निसिमा फाथाबारि VCDCनि मासिगिरि निर्मल नार्जारिनि सायाव फाथाबारि ओनसोलनि रायजो राजाफोरा जाख्ल'नायनि सायाव गोख्रों अजद। खुलुमबाय, आं प्रिया सुस्मिता बसुमतारी, BMN निउज नायगिरि साफ्रोमखौबो बरायबाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय 10 नं निसिमा फाथाबारि VCDCनि मासिगिरि निर्मल नार्जारिनि सायाव गोख्रोङै जाख्ल'नायनि अजद दिखांदों। अजद दिखांगिरि रायजो राजाफोरा थारैनो थुरिबारि, गाम्बारि, खिजुरपारा, गोजोनपुरि, दाङापारा आरो लावख्रिगुरिजों लोगोसे गुबुन गुबुन गामिनि थागिबिफोरा। ओरैहाय निर्मल नार्जारिखौ सरकारि आसनि आरो बायदि बायदि खौरांफोर फैयोब्लाबो रायजो राजा आरो VCDCनि सोद्रोमाफोरजों लोगोसे प्राइमारिनि मावथिफोराबो खबर होआलासेनो हारसिङैनो बायदि बायदि खामानि मावखोमायो होननानैबो बुंथियो ओनसोलनि रायजो राजाफोरा। बेराफारसे आरो बुंबावोदि VCDCनि मासिगिरि निर्मल नार्जारिया मिरु सरकारनि बायदि बायदि आसनिफोर फैयोब्लाबो फैसा होआब्लानो जेबो खामानि मावा होननानै। बिब्दिब्ला फै जों 10 नं निसिमा फाथाबारि VCDCनि रायजो राजाफोरनि थार बाथ्रा बुंनायखौ खोनासंनि। दिसुआ बेनो फाथाबारि VCDC हिसाबै जिबायदि कारापसन खामानि दङ इलिगेल, बे हिसाबैनो फार्स्टनिफ्रायनो जोङो सरकार दानायनि उननि बोसोर बेलानिफ्राय जोङो नायबोदों मोजाङै सलायो खोमा होननानै। खिन्थु दिनै नायै नायबोबाय, दा जों रिपर्ट लागासिनो जों बेनिफिसियारि हिसाबैहाय पाब्लिक हिसाबै जोङो दा मेम्बारफ्राबो कमप्लेन होयो। कमप्लेना बेनो दा जेरै बाजेट होयो, बे बाजेटआ जेरैबायदि रायजो राजा बा मेम्बारनि सोमोन्दै माबा बिसयैहाय अफिसफोराव मोजां रोखोम सावरायनानै बाजेटफोरखौ सावरायनानै मोजां राननाय जाया। ओमफ्राय बिनि गेजेराव इन्टेलेक्सनबो लिङा, ओमफ्राय बिनि गेजेरावहाय मेम्बारफोरखौबो मोजां रोखोम सावरायनाय गैया। ओमफ्राय बिनि गेजेराव आरोबाव जिनाखि हाइवे फैनाय हाउजिं, बिनि गेजेरावबो सोरनिबा एग्रिमेन्ट खालामा माथिनो सोरनिबा एग्रिमेन्ट होआखैब्ला बेखौहाय दोनथ'यो। आरो बिनि गेजेराव GRS जेरैबायदि खामानि मावनांगौमोन, बे GRSनि बेलायावहाय गावगा गासैबो जाबुथियाव लानो गावनि आखायाव लाजोबनानै GRSखौबो बिना पाब्लिक इनफर्म लामासिनो गावनो गोसोबायदि सालायना गावनो ट्रेन्सफार खालामदों। दा बिनि सिङावहाय गावगा ओरैबायदि खालामदों बेनिफिसियारिखौ जेरैबायदि मावनांगौ बे रोखोम मावहैयाखै GRSनि बेलानि बायदि। ओमफ्राय दा गावनो गोसोबायदि माने 5,000 जुदि एग्रिमेन्ट होआलानो बे न'आ फिन वालनिफ्रायनो थानानै दङ। ओमफ्राय दा दिनैसिमबो 2 बोसोर जाबाय, किसुमाना सोरनिबा बोसोरसे जाबाय, दाबो फिन वालनि दङ। ओमफ्राय दा सोरखौबा सोंबावदों जाहैबाय, नोङो एग्रिमेन्ट जादोंना जायाखै? एग्रिमेन्ट जायाखैब्ला बेनि न'आ थानानै दं दिनैसिमबो। सोरनिबा फार्स्ट किस्ति हाबदों, लास्ट किस्ति हाबाखै, सोरनिबा फार्स्टआव 32,000 हाबदों, नेक्स्टआव हाबाखिसै। बे रोखोमै एग्रिमेन्ट होयैखाय बे न'आ थालांदों। ओमफ्राय दा दिनै पाब्लिकफ्रा बुंदों दिनै बे चेयारमेनखौ जोंनो नाङा। मानो होनब्ला जेरैबायदि जों सिगांनि सरकारावहाय दुर्निथि नुबोदों, दा जों परिबर्तन हिसाबै जों सिगांनिफ्रायनो जों सैसोबोना थानाय हिसाबै पाब्लिकफ्रा अबजर्भ खालामबाय थादों। दा जों गोजौ लेभेलावबो जों इमप्रुभबो हरदों, ब्लकनिसिम लानानै डिस्ट्रिक्टसिम। दिनै बे खोथाखौ दिनैहाय इमप्रुभ लायालासिनो पाब्लिकनि डिरेक्सन बायदि मावाखै। दा बेनिखायनो जोङो खावलायदों सरकार दानि जि गोदान बिटिआर सरकारखौहाय, दा खावलायनाय हिसाबैहाय जों लामा नायबाय थादों। दा बे हिसाबैनो दिनैहाय पाब्लिकआ जेबो रेहाय गैया। थांनाय जब मा होनो रेसन कार्डनि बेलायावबो 700 लाग्रोबाय, 700 लानानै दाखालि रेसन कार्ड लानाय समाव आरोबाव 200 लाबाय, अब्ला 900 थाखा लाबाय। माबा मोनसे इडुकेसन माबा पाब्लिकनि थाखाय अनुस्थान फैब्लाबो फैसानि बादै बिना दिनै जेबो रेहाय गैया। लिथियावबो लाबाय बियो, सोरनिबा 400, सोरनिबा 300 खरि लादों। होमबा दिनै फारसेनिफ्रायनो जों पाब्लिकफ्रा दिनै जों रेहाय गैया। दा बेखायनो खावलायदों चेयारमेननि बेलायावहाय जाहाथे गोजौआव जोंनि सरकार जानानैहाय जाहाथे लिडारफ्रा मोजां एक्सन लायो, पाब्लिकनि होयोहाय चेयारमेननि सायावहाय। खिन्थु जों दिनै चेयारमेनखौ जुदि बोखायनो हायाब्ला, माबा मोनसे खालामनो हायाब्ला जों रायजो राजा जों हाया। जों गोदान चेयारमेन नांगौ, बे हिसाबैनो जों खावलायदों, खालामदों। प्रब्लेमा बेनो रायजो राजानि प्रब्लेमा, माने बेनो माने रायजो राजाजों खुनु सोमोन्दो गैया, आदा आदि गैया। मालाबा सोरबा माबा मोनसे सावरायगोन दुख-सुख हाउजिंनि बेलायावहाय बा जिखुनु खेथ्रआवनो, आरो बिनि सोमोन्दैनो माने किसुमाना पाब्लिकफ्रा रायजो राजाया गाज्रि मोननानै दङ। खुनु अफिसावबो माने लिङा। जोंनि आंनि न' खाथि अफिसाव हिसाबैहाय खुनु दिनैसिमबो सिगांथ' सोमोन्दो थायोमोन चेयारमेना आंजोंनो। दा दिनै बोसोरसे जानानै थांबाय, जेबो सोमोन्दो गैया। बे हिसाबै रायजो राजाबो बुंबाय थायो, जों सिगां थानाय हिसाबैहाय जोंखौल' नुयो।
माने जों लिडार बायदि जानानै जाम्बा लाबो बिदि हिसाबैहाय बे हिसाबैनो जोंखौ इनफर्म होबाय थायो पाब्लिकफ्रा आमोखा बुंगोन ना मा होननानै बे रोखोम बुंनानैहाय हयथ' चेयारमेनखौ माबा मोनसे बुंनो हागौ बे हिसाबैनो चेयारमेनखौ जोङो सावरायदोंबो सिगांबो जों बे चेयारमेनखौ जों खुनु प्रकारलाबो जोङो नांले जोङो सिगांबो सावरायबोदों माने जोङो चेन्ज खालामगोन बे चेयारमेनखौ होननानै जों ब्लकआवबो इनफर्म हरदों आरो डिस्ट्रिक्टआवबो जोङो इनफर्म हरदों दा जोंनि सरकारा अननानै जों खावलायो आरोखि माबा मोनसे जेने एक्सन लायो बे पाब्लिकनि सायावहाय दानि सरकारा जुदि बिथांखौ जुदि मासिगिरिनिफ्राय जुदि बोख्लायाबा रायजो राजा हिसाबै नोंथांमोना मा राहा लागोन? राहायाथ' बेनो माने जोङो गोदान परिबर्तन नांगौ बे हिसाबैनो माने किसुमान रायजोफ्रा माने जुदि एक्सन लायाला बे चेयारमेननि सायाव खिन्थु रायजो राजा हाया जों गोदान सरकार नांगौ। खौरांगिरिनि मेलजोंहाय फोरमायनो सानोदि जे चेयारमेना जोंनि बेनिफिसारिफोरनि न'फोरखौ मावनांगौ खामानि दंमोन बे बेनिफिसारिफोरनि न'खौ मावना होनाय जायाखै। आङो डाइरेक्ट सोंखारि जे चेयारमेनखौहाय बोसोरसे जानानै थांबाय नाथाय जाय बेनिफिसारिफोर गाव गावनि न'खौहाय मावनांगौ दायथ' लादोंमोन चेयारमेना बे खामानिखौहाय दासिमबो मावनानै होनाय जायाखै। आङो डाइरेक्टलि आङो इउपिपिएल सरकारखौ गाज्रि बुंनो थाङा नाथाय बे जोंनि फाथाबारि भिसिडिसिनि सिङाव थानाय चेयारमेन बिनि खामानि मावनायखौ आङो दासिमाव मोजां मावनाय नुवाखै। बिनि थाखायनो जोंनि बे फाथाबारि भिसिडिसिनि सिङाव थानाय जाय बेनिफिसारिफोर जोबोद दुखु मोननानै दङ आरो बे जोंनि फाथाबारिनि सिङाव थानाय जायफ्रा बेनिफिसारिफ्रा न' मोनदों बिसोर जोबोद दुखुनांथाव। सोरनिबा न'आनो गैजाया थिङानो अखाजों गब्लंजोबनायनि नाथाय दासिमबो बोसोरसे जालायलांबाय दासिमबो बे बेनिफिसारिफोरनि न'खौ दासिमबो लुफुंना होनाय जायाखै। आङो गोख्रोङै सोंखारियो बे जोंनि फाथाबारिनि भिसिडिसिनि सिङाव थानाय चेयारमेनखौ गोख्रैनो बेनिफिसारिनिफ्राय गाव लुनो होननानै रांफोरखौ लानाय जादोंमोन। अलरेडि बेनिफिसारिनिफ्राय रांफोरखौ लानाय जादों। जायफ्रा एग्रिमेन्ट दंमोन बोसोरसेनि सिगांनो बे खामानिखौ मावनो होननानैहाय लानाय जादोंमोन बेनिफिसारिनिफ्राय नाथाय बे खामानिखौ मावना होनाय जायाखै। मानि थाखाय मावना होनाय जायाखै? बेनिफिसारिनिफ्राय अलरेडि बियो फैसाखौ लांजोबखाबाय नाथाय बेनिफिसारिनिफ्राय बे न'खौ दासिमबो लुनानै होफुंनाय जायाखै। बोसोरसे जाबाय नाथाय दासिमबो न'फोरखौहाय लुना होनाय। माबायदि अबस्थायाव दङ दा न'आ? न'आथ' जोंनि बे थुरिबारि फाथाबारि भिसिडिसिनि सिङाव थानाय जोंनि थुरिबारियावनो गंथाम गंब्रैसो दङ। बियो दासिमबो लुफुंना होनाय जायाखै आद्रा जानानै दङ। माबायावहाय बियो 5,000 कुरि लादों 5,000 कुरि। दा नोंथांमोना रायजोनि जानानै बिथांखौ माबायदि मावजानो लुबैयो? आङो रायजोनि जानानै आं बेखौनो लुबैयो चेयारमेन बिथांखौ जेन जाय बेनिफिसारिफोर गावहा दायथ' लादों बेखौहाय मोजाङै लुफुंजानो आङो चेयारमेन बिथांखौ आं लुबैयो मोजाङै मावलांनो थाखाय। गमामायै जुदि बिथाङा जुदि अख्राय बेबायदि सोलिबाय थायोबा नोंथांमोना उनाव रायजो जानानै मा बेबस्था लागोन? आरो बिथाङा गावनि गोसोबायदि सोलियोब्ला जोङो बे फाथाबारि भिसिडिसिनिफ्राय जोङो बे चेयारमेनखौ जोङो नाङा। अब्ला जोङो बे भिसिडिसिनि सिङाव थानाय बे चेयारमेनखौ जोंहाय नाङा। मावनाया गावनि गोसो बायदि मावो। मेम्बारफोरजोंहाय ग्रुपखौ खोथा रायलाया। मेम्बारफोरजोंबो माबोरै मावनांगौ बियो सावराया। गावनि गोसो बायदि बे खामानिखौ गावगा पार्सनेल सिरि मावो। आरो दिनैसिम मेम्बारफोरजोंबो सावरायानो आं खोनानो मोन्दों। दा रायजो राजाफोर हिसाबै नोंथांमोना बिथांनि मावनायखौ मोजां मोनाखै नामा? जोङो रायजो राजा हिसाबै जोङो बिथांनि मावनायखौ मोजां मोनाखै। बिथांनि मुङा मा? बिथांनि मुङा निर्मल। फिनलाव दं न'आ बेखौ बिसोरो एग्रिमेन्ट खालायनांगौ होननानै 5,000 फैसा मोनैनि खेबाखै। माबायदि एग्रिमेन्ट खालामजानो लुबैयो? एग्रिमेन्टआ गावसिना माबायदि खालामनांगौ थाखा नांगौ जाहैबाय आरो एग्रिमेन्टआव। बेसेबां थाखा बिदों? 5,000। सोर बिदों बेखौलाय? चेयारमेन आरो मेम्बारखौबो बुंबाय आं मेम्बाराबो बे एखेयानो। मा मुं चेयारमेननिया? 5,000 होआबा नोंनि न'खौ खेबा। मा मुं चेयारमेननिया? चेयारमेननिया निर्मल नार्जारि। किस्ति खनबेसे मावखो? आंनिया फार्स्टल' जादों। बेखौ सोर लांखो? बेखौ आङो माने ज' खालामनाय जादों आरो। दा नोंनि आखायाव दं बेयो?
চেয়ারম্যানা বিজों চেয়ারमेना 5,000खौ बिदोंमोन ओमफ्राय माने सेकेन्ड माबाखौ सोना होगोन होनदोंमोन ओमफ्राय दा 5,000 होआबा माने बेखौ होआ बेखौ माने गावनो बुंबाय गाव जानो बिबाय आरो 5,000खौ नङाबा मा होनदों बियो बेखौ बुंनाया जाहैबाय 5,000 होआब्लानो आंनि सिगाङाव बुंनाय आं सोंदोंमोन सार आंनि न'आ खेबदो बिदि जाबाय होननानै बुंनायाव बियो 5,000खौ नांगौ ओमफ्रायसो खेबदो मा मुं नोंनिया आंनिया रबिराम बसुमतारी मा जायगा लावख्रिगुरि बिसिडिसि फाथाबारिया চৰকাৰৰ পৰা আপুনি ঘৰ লাভ কৰিছিল কি হ'ল মোৰতো কমপ্লিট হোৱা নাই জব কাৰ্ডত গোচৰ পোৱা নাই আৰু জব কাৰ্ডো লগা দিছে হোৱা নাই কাৰ হাতত দিছিলে পিছত চেয়াৰমেন চেয়াৰমেন লৈছে কিমান লোকে আগবাঢ়িছে ঘৰটো হাবুৱালি আছে না তিনৱাল আছে তিনিটা হৈছে কিন্তু জেৰাটো হোৱা নাই মুদা দুটা মুদা লাগে না কিমান দেৰি হৈছে মেলা দিন হৈছে পইচা দিব লগা হৈছিল আমি পইচা 3 কিস্তিত 3 কিস্তি ক্লিয়াৰ কৰিছোঁ এতিয়া চেয়াৰমেন সুধিলে চেয়াৰমেন কি কয় কি ক'ব কিছুই নকয় এই জব কাৰ্ডটো লৈ অহা নাই হয়া আছে বুলি কয় ৰিজাৰ্ভত নাপঠায় ঠিক আছে